पिकनिक जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। सरलपारा पिकनिक स्पटखौ दिनै बेखेवबाय। फैबाय थानाय 2026 इं मायथाइनि गोदान बोसोरखौ नोजोर बोनानै कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय सरलपारा पिकनिक स्पट जाग्रा थावनिखौ बिटिसिनि हाग्रा बिफाननि इएम फानिराम ब्रह्मआ दिनै बेखेवनानै होयो। दिनैनि बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लादोंमोन बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारीनि अनजालि बिसि शिउली महिलारी, फरेस्ट एन्ड वाइल्ड लाइफ बिफाननि इएम फानिराम ब्रह्म आरो आरबान डेभेलपमेन्ट, इन्डास्ट्रिज एन्ड कमार्सनि इएम मुनमुन ब्रह्मजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोराबो बाहागो लादों। बिराद मोजां मोनसे पिकनिक स्पट नोंथांमोना बयबो मिथिखागौ सरलपारा पिकनिक स्पट बे बोथोरनि थाखाय दिनै अफिसियेलि अपेनिं जाबाय। आङो बाहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आसा खालामो बे जे परिचालना कमिटि माने बेखौ थिग थाक लाखिग्रा जे मेनेजिं कमिटि बे बिथांमोनहा निस्सयके पिकनिक स्पटखौ क्लिन हाइजिन आरो सेफटि मेजारखौ नोजोर होनानै बिथांमोनहा बे बोथोराव बे बोथोरनि पिकनिक जाग्रा साफ्रोमबो रायजो राजाखौ मोजाङै दिन्थिहरगोन बेखौ आं मिजिंथिबाय। आंहा आसा दङ बिथां जे कमिटि नायबिजिर कमिटिया मोजाङै प्रेजेन्टेसन होगोन आरो बेबादियैनो स्टेप बाय स्टेप इयार बाय इयार जोङो बे एरियाखौ डेभेलप खालामगोन बिटिसिनि फालरपराव आरो जाहाथे बयबो नट अनलि बिटिसि नट अनलि आसाम बाट अल अभार इन्डिया पिकनिक बे एरियाखौ जोङो प्रमट खालामगोन होननानै आङो प्रमट खालामगोन आरो प्रमट खालामनो हागोन होननानै आं मिजिंथियो। बयबो जेन' बाहाय भुटाननि भिउ बा तथा हिमालयनि भिउखौ आमेज लानानै बयबो गोजोनै न'आव थांफिननो हायो बेनि थाखाय आङो आसा खालामो बेखौनो।